लोगोफोरनि मैथ्रु फिथाइ जावा गिदिरखा बेखौ जानोसै दायो गोमोन मोनबाय न'निनो जा गिदिरखा नै बरिया बेखौ हानोसै आं हाबाय बेबायदि वाव वाव बेखौ जानोसै मबाइलाव कालार नुवाखै नै मोगथाङाव जि मोजांखा कालारा बेखौ साफा खालामनानै जानोसै नै जोंहा दुब्लियाव सलार लगायदों लोगोफोर आंबो मोनामोनि खानो फैदों नै दैयानो रानजोब्बाय माथो दुब्लियाव दैया नै आदामोना सलार लगायनो होदों बैयावसो गायगोन आङो मोनामनियानो गैया दैयानो रानजोब्बाय माइना बैयाव खाहैनोसै दुब्लियाव बोथोरानो बोरैबा जानानै दं नै खुवा खुदों दोमैलुलु जादों बिथिंजाय बिराद माइ गायो लोगोफोर हजों जोंनिथिंजाय गायानो हैथिंबो माइ गायजोबनाय आरो बैयावबो गायदों मानामुनिया नैबेयावबो मोजां मोजांथार ओमफ्राय आं नैबाव खागोन आरो नैबेयावनो खागोन आङो खाबाय थानोसै नै मोजां मोजां जाबाय साइस खिलिनाय दं नै बिराद साइस खिलिनाय दं खाबाय थानोसै आं लोगोफोर नै गायखांबाय नै सलारखौ सोलोंगासिनो मोनामोनिया खाबावबालाय मोनबावगौमोन ना एसेल' खाबाय आङो थोयो नै लोगोफोर आं दै गनायखौ नायनो खारबोथारबाय आरो नै जाबाय जोंना सलारा नै बरिया लिंसे माननानै नुवाखै दै गबाय नै जोंना सलारा जाबाय दैया बिराद गोजोनखाना हा मा ए सान्दुङानो गैयाना दिनै दैयानो रानजोब्बायमोन जोंना दुब्लिनि दैया मोजां जाबाय दे माइआ एबार बिराद बरिया जासिगोन जोंना गसाबो गिदिर गिदिर जाजोब्बाय सान्दुं दुंनाय मोनबा मोजांसिन जाबावगौमोन नै सान्दुङानो गैया दिनै दासो समायदों दा मादि मोन्दों थेला नारनानै जायो नङाबा मोनजाया लोगोफोर नै आंहा पार्सेल मोनफैदों ओमफ्राय दायो आनबक्सिं खालामनोसै आङो बेखौ गस्ला गांनै खुलिना नायनोसै माबायदि मोनफैदों dong belai biti set ada dia sama kerang set. Seperti ini.
गांसे नैलाय खनसेनो बायदि नैबे लंपेन्टाबो बरिया लंपेन्ट ओमफ्राय नैबे जोमग्रा